जों तिनियो बिखुब जों रिलिज खालायो तानि बायनालाय जों थातिनाय मुनो PWF नि अंगै तिनियो जों जे मणिपुरी घटना अंमानि जे बुरि रंनाय इसुकजरा अत्याचार खालामनानै बा दर्शन खालामनानै जों बनो तिनियो बिनि बागै जों बमा बदर अंगै तिनि आसुइ तंमैया बिनि बागै जों अखागो आबनि बागै जों बर्तमान जे गभर्नमेन्ट तंनाय इंडिया गभर्नमेन्ट तंनाय जों बनो रिक्वेस्ट खायो सि जे सामुं जे घटना तंमाने बनो बन्द खालामनाय अंगै आं अनुरोध खायो तिनि जों खातिनायनि अंगै बमा बदर जों तिनि हमसां तयै तिनि बाखा दुबै बाखा जों कष्ट अंगै तिनि बुरि रंनि सेफ्ट्रिनि बागै तिनि अत्याचार जे अन्तमानि मणिपुरा जों तिनि बुरि रंगै जों तिनि आसुइ तंमा दिया जों मतना बिनि अंगै जों अखागो आबनि बाय जत जे इंडिया गभर्नमेन्ट तंनाय रंनोबा इकरं सानि मुसो जे सि सामुं स्टप खालामनायनि बागै इसोरनो हामबाय।